safa Bodoland army बायदियै overtaking लागोन Somaikira लागोन I Muslim as a Bodoland army of the National Democratic Front of Bodoland solemnly swear an oath of loyalty to the Constitution and to abide by the rules and regulations of the Bodoland Army formation and shall maintain the unity and integrity of the party. Any violation by me of the Constitution and the party discipline shall invite judge on me with this bullet. Ningtangmana safa National Democratic Front of Bodoland ni sudrma baidi Somaikira lama overtaking lama Bodoland army baidi ningtangmana Somaikira lama eba overtaking lama fotaiding be overtaking lanai baidi beयाव जिबायदि बुंनानै फोथायनानै नोंथांमोना फैदों ट्रेनिं लादों आरो दिनै overtaking लादों बेबायदियैनो आं फोथायदों नोंथांमोना मावलांगोन जोंनि गोबां कमरेडफोरा जोंनि गोबां मावथि लोगोफोरा बे समायखिरा लानाय बायदियै आफादनि थांखि बिखान्थिखौ गोसो गोरबोआव जिउआव लानानै आवगायनानै दिनै जिउ होलांबाय जि फोथायनाय बेखौ थासान्दै जिउ थासान्दै गोसो गोरबोआव लानानै दावगालांनानै जिउ बावो दिनै गावसोरनि जि फोथायनाय बे फोथायनायखौ गोथैसालिसिम लांफाबाय बेनिखायनो दिनै नोंथांमोना जिबायदि overtaking लादों सासे नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि सोद्रोमा हिसाबै बड'लेण्ड आर्मि हिसाबै बे फोथायनायखौ नोंथांमोनाबो दिनै जिउ थासान्दै दिनै गोसो गोरबोआव लानानै दावगानांगोन नांगौ जायोब्ला बे फोथायनायखौ गोथैसालिसिम लांफानो नांगोन फासयब्ला जानाय नङा आखाइ दैखांब्ला जानाय नङा आफादनिफ्राय खारलाबा जानाय नङा If you are a real patriot, you have to take your conviction to the grave. जुदि नोंथांमोना गावखौनो साफा माहारि सिबिसुला उदांस्रि दावहारु नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि सोद्रोमा एबा बड'लेण्ड आर्मि होननानै सानदोंबा नोंथांमोननि जि फोथायनाय जि overtaking लानाय बेखौ गोथैसालिसिम लांफानांगोन दिनै बर' माहारिनि गेजेराव मोनसे बाथ्रा बुंनाय दङ जे मै नुयोब्ला होसोयो मुसा नुयोब्ला फासयो जेब्ला माने मै नुबाय मोनजागोन आंबो मोनगोन होननानै होसोलाबायबाय मुसाया नुजाब्ला खारफिनबोबाय आं फोथायो दिनै नोंथांमोना मुसा नुब्ला फासयनाय नङा तामहिनबा दुखु दाहा मोनब्ला फासयनाय नङा मोजां गाज्रि दुखु दाहानि गेजेरजोंब्लाबो आं फोथायदों नोंथांमोना जिबायदि समायखिरा लादों बेबायदि दावगालांगोन